बेंटल खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो गोबाव सम जाबाय माने भिडिअआवहाय नुजाफैनो हायिया माने भिडिअखौ होबाय थायासै आं गोबाव जाथारबाय माने गावबागाव समनि आंखाल आरोना खामानि बेस्थ'नि थाखायनो आं भिडिअखौ होबाय थानो मोना आरो बेरायनोबो मोनाखै मानो होनोब्ला आंनि मबाइला एसे गाज्रि जानानै दङ आरोना माने केमेराबो बांद्राय मोजां जाला ओंखायनो भिडिअखौ होबाय थानाय जाला माने आं दिनै गोबावजों खेबसे माने नोंथांमोननि गेजेरावहाय मा नोंथांमोनजों आं नुजाफैबाय नोंथांमोनखौ लोगो मोनफैबाय मानो होनोब्ला आङो मोनसे बेंटल बाजारावनो दं बेंटलखौ आं होबाय थायो आरो बेंटलनिफ्राय आं जेरावबो थांनाय जाया मानो होनोब्ला नैबो सासे माने गुबुन हारिनि माने मुस्लिम गुबुन हारिनि आरो दखान दङ बेहा माने ससमा दखान दं आरोना जुदि नोंथांमोना ससमा एरिफोर नांगौब्ला नैबेयावहाय लांफैनो हागोन आरोना मेगननिबो दं ओरैनो जिर' पावार नै आं बे हमग्राया बेथ' माबा मेगननि नङा आरोना ओरैनोसो आं नोंथांमोननो आं देखायनोब्ला माने नैबे आंनि मेगना एसे फुथेथे नुयो आरोना बेखायनो आङो ससमाखौ सामफ्रामबो हमबाय थानाय जायो दा एसे बुथेथे नुयो आरो आंनि मेगना आङो ससमाखौ गानो बेनि थाखायनो आङो दा नैबे बिथांनि दखानावहाय माने सासे बेवहाय ससमा बेवहाय नोंथांमोनाबो लांफैनो हागोन जुदि मा साइजनि ससमा नांगौ नोंथांमोना लांफैनो हागोन आरो मेगन गाज्रि जादोंब्ला बेयावनो देखायनानै लांफैनोबो हागोन गोबां मानसिफोरानो लांफैयो आरोना दा बे बिथाङा बुंबाय थायो जाहैबाय आंखौहाय माने आंनि दखानखौ भिडिअ खालामनानै हो होननानै बुंबाय थायो आरो मानसिया जोबोद मोजां आरोना मानसिया बिराद मोजां फ्रि आरो बयजोंबो मिलायो दखानावनो आं नुजाफैबाय अब्ला नोंथांमोननो आं बे भिडिअखौ नोंथांमोन देखायनानै होनायसै ससमाखौ मा स्टाइलनि नांगौ मा कालारनि नांगौ नोंथांमोना बेयाव फैब्लानो लांफैनो हागोन बेनो जाहैबाय बेंटल बाजारथारावनो आरोना माने बेंटल बास स्टेन्डनि एसे सोनाबथिं फैनानै बेयाव मोनसे खानाय सिंग्राबो दंखायो मबाइलबो दखानबो दङ लाब्रा लाब्रि दङ आरोना बेयाव फैनानैहाय नोंथांमोनाबो लांफैनो हागोन आरो अब्ला नायलांदो नोंथांमोना बेयावबो जाहैबाय खानाय सिंग्रा दं आरोना बेयावबो जाहैबाय मबाइल दखान बेजों फैनानैहाय बेवहाय नोंथांमोन नांगौला ओरैहाय फार्मासि मोनगोन ओमफ्राय मबाइल बानायग्राबो मोनगोन नै बिथिं थांनानै माने बेवहाय मबाइल बानायग्रा मोनो आरो ओरै खानाय सिंग्रा दङ ओमफ्राय नैबेयाव मोनसे ससमा दखान दं आरोना जाहैबाय मा स्टाइलनि मानि नांगौ नै नोंथांमोननो नांगौब्ला गासिखौबो मोनजोबगोन बेवहायनो घरिबो मोनगोन आरो नैबे जाहैबाय बे माबानिनो नैबेनिनो बे हिन्जाव जाहैबाय आरो ससमा नांगौ बरिया ससमा दङ लांफैनो हागोन नै मा स्टाइलनि माबायदि नांगौ बरिया आरो घरिफ्रा स्टाइल दङ बहुद रोखोमनि मोजां घरिफोर दङ आरो नोंथांमोना जिखिनि बुस्थुखौ नांगौ माने बेवहाय लांफैनो हागोन आरो দাদা কেনে বছৰ এইটো চশমা দোকান আছে না কয় বছৰমান হ'ল তো এই দোকান দিওঁতা এতিয়া দোকান হৈছে 11 বছৰমান হ'ল আপোনাৰ গোটা ক'ত আমাৰ ঘৰটা হ'ল তো কিবা বঙাইগাঁৱৰ পৰা আহে না ইয়াত থাকে ইয়াতে থাকে আমি চশমা বানালে মানে টেষ্ট কৰিলে ফ্ৰী কৰি দিয়ে টেষ্ট নহ'লে পইচা নলয় আৰু এতিয়া আমি ডাক্তৰে যেনেকৈ টেষ্ট কৰে এনেকৈ কৰি টেষ্ট কৰি দিয়ে এতিয়া আমাৰ মেচিনটা আছে এতিয়া মানে ট্ৰায়েল বক্স বুলি কয় চকু পৰীক্ষা কৰাৰ কাৰণে যেনে ক্ৰিটিকেলি আপোনাৰ পৰীক্ষা কৰিব লাগে তেনেকৈ ক্ৰিটিকেলিও পৰীক্ষা কৰা হয় মানে গেজানি নোহোৱাকৈ খাটনি নোহোৱাকৈ ফিচা অক্ষৰ নোহোৱাকৈ মোবাইল নম্বৰ নোহোৱাকৈ আৰু আমাৰ ইয়াতে ব্লু কাৰ্ড গ্লাছ আছে সেই গ্লাছত আপুনি কিবা ৰিফ্লেক্সটা নকৰে মোবাইলৰ আলোটো ৰিফ্লেক্স নকৰে সেইটা আছে আৰু চেঞ্জিং গ্লাছ আছে জেনেৰেল গ্লাছ আছে কিমান লয় এনেকৈ চশমাটো এটা কোৱালিটি হিচাপে দাম হয় আর কি কম দামও আছে বেশি দামও আছে যেনবা 5,000 6,000 ফ্রেম আছে 200 250 500 700 1000 মানে যেবো মনু আপোনালোকে যেনেবা কাবাটো চশমা কিবা বানাব দিব এইটো আপোনালোকে কণ্টেক্ট নাম্বাৰটো দিব পাৰিব নেকি না কণ্টেক্ট নাম্বাৰ দিব পাৰে আমাৰ কণ্টেক্ট নাম্বাৰ হ'ল 8011491506 ঠিক আছে দাদা আপনার কি নাম আমার নাম মুবারক আলী আর আমার একটা লাইসেন্স কি বলে কই নামটো একবার কোসা আর কি বলে কই নামটো আর একবার কত আমার নামটো হল মুবারক আলী না ঠিক আছে আচ্ছা আমার এতে ট্রেড লাইসেন্স আছে একটু লাইসেন্স করা দোকান একটু आरो नैबे बिथांनि जाहैबाय माने बेवहाय गावनि ससमा फाननायनि माबा माबिफोर लाइसेन्सफोर दङ नै बेवहाय
माबाना होदोंबाय गोजौ जाबाय माने मोजां नुवाखै जास्ट माने आं ओरैनो खेबनानै होबाय आरो सोरबा मेगन गाज्रिफोर जादोंब्ला माने दिन्थिफैनोबो हागोन आरो बेवहाय दाम खम समनि गेजेरावनो बियो बानायनानै हरगोनखौ बुंदों आरो गोनांथि जायोब्ला बिथाङा गावनि मबाइल नाम्बारखौबो होगोन आं मबाइल नाम्बारखौ स्क्रिनावनो होनानै होगोन नोंथांमोना फै आरोना आरो ओरैनो बिराद स्टाइल घरि नांगौ फारसेनिफ्राय दङ मानसिया जाहैबाय बङाइगावनिसो आरो बङाइगावनिफ्राय फैनानै